मिज'राम गथाम हिमाचल गथाम फाटाफाटि जागासिनो दं एक्सट्रा टाइम होनायावबो 30 मिनिट्स होनायावबो बिसोरो स्क'र खालामनो हायासै ट्राइ कार्ड थांसिगोन दिनैना हिट खेला जादोंना रावबो सिखारखायाखै जोबजासिम नायखादों फुल मानसि दाबो नै बेनोबो हाब्रायनानै गोजौ थांदोंसो मा खारग्रोबायसो गल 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 मिजोरम जीत गया विनर मिजोरम नेक्स्ट 23 तारिखआव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि साइन्स स्टेडियामाव मिजोरम भार्सेस बिटिआर फुटबल फाइनालखौ नुनो मोनगोन या हिट खेला कलेजाव खबराव दंमोन जोंहा कलेजनिफ्राय रावबो थाङाखै ड्रेस गाननानै दं नै लोगोफ्रा गिटार लालायलायनानै सारिथानिफ्राय थालांदों खोमा जोङो नायनो होननानै जायगाबो मोनलायलायाना माथो नायबावोसो र'
Đây apa? Đây. Hello friends! Team Lai Autonomous District Council, Jersey number 14, Mr. Francis Renwat Saka. Congratulations, Jersey 14 and to the team. Bantamore, Bitanga Zirang ni check Naizagan, check of rupees 10,000 to the man of the match, Team Lai Autonomous District Council. May I please invite Honorable Lawrence Islari to reward 22 Mithaya Damdal Rosadini Boiber Kepse Zoye Zanga Paigo Naisitam October Kokrazani Sai Stadium Final Kuzanet August फाइनल खेलायावथ' खमखि जायगा मोनलायनाय नङा बे आरायथानिफ्राय कालचार प्रग्राम जाजेनगोन होनदों आरायथानिफ्रायब्ला जों एकथा दुइथाफ्राव फैयाबा जायगा मोननाय नङा गोजान गोजाननिब्लाबो ओरैबायदि इउटुबाव दानि नुला आं एक्टिभ थायो दिनैसो सम मोननायखाय ओरैनो भिडिअ आगारलाबायबाय समखौ मोनाला बेफोरावहाय आं इउटुबाव एक्टिभ थानाय जायाखै नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो